जोंथ' पलिटिकेल मार्डार जाखाबाय बेबायदिनो थायोब्ला 30 बोसोरा जोङो पलिटिकेलि जोङो जेबो मावनो हाला जों पलिटिकेल मार्डार जाखाबाय जोङो बेवहाय जेहेतु जों माइनरिटि जाबाय गफुरावबो आरो बिहालावबो जेहेतु एससि रिजार्भेसन जाबाय जोंनि मानसिया हजोंहायबो एमएलए स्टेन्ड खालामनो हानायनि जेबो स्कप थाला कमप्लेनाथ' थाखागोन मानो होननानै बुंब्ला दिनै नायदो जोंनि गफुरा थांनाय 2001 सेन्सास मथे एकनि सेन्सास मथे आरो 2007 आव बे बुस्थुआ इमप्लिमेन्ट जानो गोनांमोन 2007 आव इमप्लिमेन्ट जायोबा जोंनि गफुर समष्टिया एसटि रिजार्भेसन मोनोमोन किन्तु बेखौ सरकारा बै समाव खायदा खुयदा खालामनानै डिफार खालामना दोनबाय डिफार माने पस्टपन खालामना दोननानै फैयै दिनै 2022 सनाव जिबायदि 2023 आव जिबायदि डिलिमिटेसन प्रसेसनि बेबस्था खालामबाय रिएरेन्जमेन्ट खालामनांगौ होननानै दा बे खालामनायाव जोंखौ दा ओरैबायदि खालामबाय एसटि रिजार्भेसन मोननायाथ' गोजानानो खोथा जोंनि ट्राइबेल मानसिफोरखौ भाग खालामनानै दिनै जोंखौ बिराद खैफोदाव खोलैबाय दा हमनानै ला जोंनि गफुराव बर'फ्रा ओरैनो मोजोमसेल'खा दा बेखौनो गफुरनि मानसिफोरखौ आरो बिहालियाव खावसे हरबावबाय मिसिंफोरखौ खावसे हरबाय अब्ला जों माबोरै पलिटिकेलि देनांहाय जों बोरै जुजिनो हाबावनो आरो बिहालिया ओरैबायदि दा एससि रिजार्भेसन होनानै घोषणा होदों एससि होननाय लोगो लोगो एससि मानसिफोराल' एमएलए केन्डिडेट जानो हागोन बेवहाय बर'आनो जा मिसिङानो जा बा अन्यान्य ट्राइबेलानो जा बा गुबुन जेनेरेल मानसिब्लाबो बिसोरो एमएलए केन्डिडेट होनो हानायनि खुनु स्कप गैला बे एससि रिजार्भेसनाव जोंखौ नाथ्रोद हरबाय गफुरनिखौ बेखायनो बे बेले-बेजे जाखागोन आरो 2 नम्बर खोथाया जाहैबाय ओरैबायदि जायगाफोरखौ सोहरदों मेजर ट्राइबेलखौ बोखांना लांदों बेसेबा गोजाननि जायगाखौ बिहालिया थाहैबाय सोनाबहा किन्तु ओरैबायदि जायगाखौ लांदों लखिमपुर बर्डारनि खाथिनि गफुरनि जोबथा गफुर समष्टिनि जोबथा जायगानि सानजाहा जोबथा जायगानि उत्तर कलाबारि पन्चायत सनापुर पन्चायत गपालपुर पन्चायत बेफोरबायदि पन्चायतनिफ्राय बोखाना लांदों ट्राइबेलफोरखौ कमिउनिकेशननि खुनु सुबिदा गैया तारमाने कन्टिगिउटि गैया बेबायदि कन्टिगिउटि गैयै जायगाफोरखौ लांदों सेटेलाइट सिस्टेम बिहालिया सालायहरोब्लाबो सेटेलाइट सिस्टेमसो जागोन बोखावनाय बर'खौल' बोखावजानाय बायदि नुदों बेयावहाय सारा मा बुङो बर'खौ बांसिन बोखावदों तारमाने बर'फोरखौ पलिटिकेलि मार्डार खालामदों सरकारा गफुरनि बर'फोरखौ दा बिनि आन्दोआव मा दं जों मिथिया किन्तु पलिटिकेलि जों मार्डार जाबाय आरो जों 30 बोसोरा जोङो 25-30 बोसोरा जों खर' दैखांनो हालाबो पलिटिकेलि माने जों बर'फोरखौ सिं बुफायनाय जाबाय दा बे खोथाखौ लानानै जेला मार्च मासाव माबाया फैदोंमोन नेशनेल चिफ इलेक्शन कमिशनारा फैदोंमोन बे समाव जों माखासे मेम'रेन्डाम होखादोंमोन जों बिथांमोनहा बे समाव हियारिं लाफैदोंमोन जे बबेयाव मा साजेसन दं अबजेक्सन दं जोंनो होनो हागोन होननायखाय जों बै समावबो हैदोंमोन कमिशननो जों सानबाय थागारदों जों सन्देह लाबाय थागारदों गफुरनि एसटिखौ बिथांमोनहा थगायनो हागौ नामा बा माबा मोनसे पलिटिकेल षड्यन्त्र खालामगासिनो दं नामा बिथांमोनहा बेखौ जों मोनसे सन्देह लाबाय थाखादोंमोन जे गुबुन हारिफ्रा जेनेरेल थाखोनि मानसिफ्रा हाई कास्ट जेनेरेल कास्टआ जे जोंखौ जे षड्यन्त्र लाबाय थागोन जों बेखौ सन्देह जाबाय थाखादोंमोन पलिटिकेलि जोंखौ जे रिजार्भेसन होगोन बिनि सायाव जोंहा बिराद सन्देह दंखायोमोन बेखायनो जों नैबे कागजखौबो जों हैना दोनखादोंमोन सयदुवार जनजाति ऐक्य मन्च जानानै जों हैदोंमोन जे जोंनि एसटि रिजार्भेसनखौ नांगौ जेनेका 2007 आव इमप्लिमेन्टेसन जानो गोनांब्ला एसटि रिजार्भेसन जानांगौ होननानै कुलदीप सिंह नायारनि दैदेननायाव रिटायार्ड जास्टिस कुलदीप सिंह नायारनि दैदेननायाव जिथुनिखि डिलिमिटेसन कमिशनखौ दानाय जादोंमोन आरो बिथांनि दैदेननायाव गफुरा एसटि रिजार्भेसन जानांगौ होननानै बिथाङा लिरनानै होलांदोंमोन फोसावना गालांदोंमोन बे मेम'रेन्डाम होनायाव सारमोनहा माबाफोर जोंनो मोजां रेसपन्स होदोंमोन जागोन जों नायगोन होनदोंमोन किन्तु दिनैथ' बे खोथाया जायासै उल्था पाल्टा जाबाय होमबा जों दुखु मोनदों तारमाने बेयाव माबा मोनसे कनस्पिरेसि दं बेनि सायाव आरो हयथ' कमिशना बेखौ निउट्रेलि जेरैबायदि मावनांगौ बेखौ बिथांमोनहा मावनो हायाखै एबा मावाखै बेखौ आसाम गभर्नमेन्टनि माखासे हिन्ट्सबो थानो हागौ होननानै जों मोनसे सन्देह जादों आरो बेखौ बिथांमोनहा निउट्रेलि मावाखै निउट्रेलि मावनायमोनब्ला जोंखौ इसिबां बेबायदि थगायनाय नङामोन
आरो कन्टिगिउटि गैयाबासिनो सानजा जोबथानायाव थानाय ट्राइबेलफोरखौ लांनानै बिहालियाव सोस'ना हैनायनि खुनु खोथा जायामोन बेयाव लकेल सोरबा पलिटिकेल सार्थ थानाय बा लकेल सोरबा कनस्पिरेसिजों लोब्बा थानाय बिसोरनि आखाइ थागोन जेरावनोखि ट्राइबेलफोरखौ बासिख' गहपुरनिफ्राय बोखांना लांनानै बिहालि समस्तियाव सोहैदों जाय बिहालि समस्तिया एसि फोरनि थाखाय रिजार्भेसन जासिगोन अब्ला बेयाव गहपुराव जेनेरेलफ्रा मेजरिटि जासिगोन आरो डेम'क्रेटियाव जेब्लाबो मेजरिटि मास्ट बि ग्रान्टेड बाव मेजरिटिनि नाम्बारनि सायाव काउन्टआ सोलियो डेम'क्रेसि गभर्नमेन्टआव नाम्बार गेम अफ नाम्बार तो गेम अफ नाम्बाराव जोंनि बर'आ एबा ट्राइबेलफ्राव देरहानायनि एमएलए जानो हानायनि सिमांखौ दा नुखासै मोनसे समाव जोंनि गहपुरनिफ्राय सभाराम गयराया सिखांदोंमोन निर्दलीय हिसाबै टिकेट मोनाब्लाबो 1000 भटनि थाखाय बिथाङा जेनदों आरो मोनसे समाव ट्राइबेलाव मिसिंफोरनिफ्राय गणेश कुटुमा टिकेट मोनाब्लाबो निर्दलीय हिसाबै गेलेनानै देरहासार जानो हादोंमोन जेरावनोखि ट्राइबेलफ्रा जयै भट होनाय लोगो लोगो आरो जेनेरेलाबो होआखै नङा होदों एसेनि बागाननिफ्रायबो होआखै नङा होदों बेवहाय जा गणेश कुटुम सारा थांनाय स्पिकारा देरहालांदोंमोन आरो बै समाव देरहानानै बिथाङा मिनिस्टारनिबो पद मोनदोंमोन आरो देरहाखांनायनि उनावसो बेखौ दलाव बोजबना लादों खिन्थु देरहानाय निर्दलीय हिसाबैसो देरहाग्रोदों बे समाव ट्राइबेला जा मेजर रल लानो हादोंमोन नायफिनथ' नै दा अबयसे जोंनि गहपुराव दा एसे माबादों दा एसे बयबो सेन्टिमेन्ट नांदों एबा बयबो नै दासो बुजिनो हादों बिनि सिगांथ' बारा एसेबां मानसिफ्रा जोंनि गेजेराव पलिटिकेलि कनसियास गैयामोन खिन्थु नै दा खोथाफोरखौ बुजिनो हाबाय बुजिनो हानायनि दा खौसे जानानै मोनसे दा प्रटेस्ट खालामनो ओंखारदों बे खोब गोजोनथावना जादों जेरै टिएमपिके थारमाने मिसिं स्टुडेन्ट इउनियन आरो जोंनि गहपुरनि एबसु बड' साहित्य सभा आरो मिसिंफोरनि साहित्य सभा एमएमके दिउरि स्टुडेन्ट इउनियन जयै जानानै मोनसे दा डिमान्ड होफिननो नागिरदों जे बे बुस्थुखौ जाहाथे इमप्लिमेन्ट खालामथों रिकनसिडार खालामनानै माखासे गामि जिथु बारलांनाय बा बारहोहरनाय बिहालियाव बेफोरखौ लाबोफिननांगौ आरो जोंनि ट्राइबेलखौ जइन दोननांगौ ट्राइबेलखौ जाहाथे बाइफोरकेसन खालामा थारमाने भाग खालामनानै जोंखौ पलिटिकेलि मार्डार खालामनो नागिरदों बेखौ जाहाथे बन्द खालामो बिनि थाखाय दा प्रटेस्ट खालामफिननो नागिरदों आरो डिलिमिटेशन कमिशननि सायाव नायबिजिरनो थाखाय जों एसटिनिफ्राय सोरखौबाफोर दायथ' होनाय दङमोन नामा गभर्नमेन्टनिफ्राय बिदिथ' दा बेबायदि दायथ' गैया खिन्थु थांनाय बाराव जोंहा 2001 नि सेन्सासखौ लानानै 2003 आव जितु कुलदीप सिंह नायरनि दैदेननायाव जितु डिलिमिटेशन कमिशन दानाय जादोंमोन बेखौ 7 नियाव इमप्लिमेन्ट खालामनो गोनांमोन 11 आव खिन्थु इमप्लिमेन्टआथ' जायासै बै समाव जोंहा मेम्बार हिसाबै एसके बैसुमतारी दंमोन दा एक्स एमपि सानसुमा खुंगुर बेखौ मेम्बार हिसाबै दोनदोंमोन मेम्बार हिसाबै खिन्थु दानियावथ' बेबायदि गैया कमिशनाव बिथांमोना सिमाखौ नायबिजिरमारदोंमोन नामा बबेनिफ्राय मा जानांगौ देग्लायनियाव जितु डिलिमिटेशन कमिशन दा बिथांमोना गोदान नटिफिकेशन होबाय बेयावहाय बिथांमोना नायबिजिरमारदोंमोन नामा माबोरै सिमाखौ बानायनांगौ होनना बेखौथ' अफिसियेलि बाथ्रा जाबाय बेखौथ' जों मिथिया नियम मथेथ' बेखौ नायफिननांगौ माने होनो हाया खिन्थु बुस्थुआ नायफिनदोंब्लाबो बेयाव माखासे मेनिपुलेट जादों जेरै हरथावै बुस्थुखौ हरदों खिन्थु बे आइन मथे गाइडलाइन मथे कन्टिगिउटि जानांगौ बिथांमोना कन्टिगिउटिखौ मेनटेन खालामाखै जेरै उत्तर कालाबारि जिपि माने बेसेबा गोजान बिहालिनिफ्राय खिन्थु लामानि खुनु सुबिदा गैया आरो माने आइसोलेटेड एरियाफोरखौ बिथांमोना लांदों आरो बासिख' लांदों आरो माने अयनाय भाबै बासिख' लांनायखौ जों नुनो मोनदों बाव जेराव ट्राइबेल मेजर दं बिसोरखौ बोखां लांनानै बिहालि समस्तियाव सोहरदों 50-60 किल'मिटार गोजाननि आइसोलेटेड एरियाफोरखौ सोहरदों आरो जेरै उत्तर कलाबारियाव बिभिन्न जाति जनगोष्ठी दंबाबो गुबुनफोरखौ लाङाखै अकल ट्राइबेलफोरखौ लांदों जेरै गपालपुर पन्चायतआव बिभिन्न जाति जनगोष्ठी दं रावखौबो लाङाखै बर'फोरखौ लांदों सनापुरावबो बिभिन्न जाति जनगोष्ठी मानसिफोर दं गुबुनफोरखौ लाङाखै बर'फोरखौ लांदों लांनानै जाय समस्तिया एसि रिजार्भेसन जागोन बिहालि बेसेबा गोजान बेवहाय सोहरदों बेखौ नायफिननांगौ होननानै दा एसटिफ्रा बेनोथ' बर' स्टुडेन्ट इउनियन मिसिं स्टुडेन्ट इउनियन मिसिं साहित्य सभा बर' साहित्य सभा दिउरि स्टुडेन्ट इउनियन दा खौसे दाख्लै रायलायनाय जे जों बेखौ जिखुनु प्रकारै
माने जोङो रिकनसिडार खालामनांगौ होननानै मेमोरेन्डाम होनाय जाथोंसै होननानै मोनसे थांखि लानाय जाबाय ड्राफ्टिंनि खामानिया जाजोब्बाय 3 तारिखआव लिंदों रायजोफोरखौ 3 तारिखआव गहपुर सिभिल एसडि अफिसाव जमा जाहैजोबनानै बेयावनो मोनसे डिमनस्ट्रेशनबो खालामनाय जागोन आरो लोगोसे मेमोरेन्डामखौ साबमिट होनाय जागोन आरोब्लाथ' जोंहाथ' उपाय गैला जोंथ' पलिटिकेल मार्डार जाखाबाय बेबायदिनो थायोब्ला 30 बोसोरा जोङो पलिटिकेलि जोङो जेबो मावनो हाला जों पलिटिकेल मार्डार जाखाबाय जोङो बेवहाय जेहेतु जों माइनरिटि जाबाय गहपुरावबो आरो बिहालावबो जेहेतु एससि रिजार्भेसन जाबाय जोंनि मानसिया हजोंहायबो एमएलए स्टेन्ड खालामनो हानायनि जेबो स्कप थाला आरो बेवहायबो एमएलए स्टेन्ड खालामनो हानायनि जेबो स्कप गैला जोंथ' सिगाङाव मावदों जेहेतु जोंनि गहपुरा एसटि रिजार्भेसन जादोंमोन दा बेखौ बिथांमोना जेहेतु डिफार खालामबाय पस्टपन खालामबाय आरो बेखौ इमप्लिमेन्ट खालामथ'ना होनानै खिन्थु जोङो बे बुस्थुखौ जोंना रेकर्डआ नैबेनो बे बुस्थुखौ जोङो हाइकर्ट केस होदों होना दोनखादोंमोन जों जे जिहेतु डिफार खालामबाय जों होनो मानो डिफार खालामनो नांगौ जोंनो नांगौ इमप्लिमेन्ट खालामनांगौ बै रिटायार्ड जास्टिस कुलदीप सिंह नायरनि दैदेननायाव जिबायदि डिलिमिटेसन कमिसना जि मावना होलांबाय जि रिपर्ट होलांबाय बेखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौ होननानै जोङो हाइकर्टआव जोङो पिटिसन होनाय जादों हाइकर्टनिफ्राय सुप्रिम कर्टसिम थांदों बे केसा पिटिसन होदों होनायाव जोंहा मोनसे सन्देह दंखायो जे बिथांमोनहा डिफार खालामनायनि सोदोबथिया जाहैबाय जोंनि गहपुरखौ बा जोंनि आसामाव जिबायदि इमप्लिमेन्ट जानो गोनां बेखौ इमप्लिमेन्ट जानो बिथांमोनहा गोसो गैया जायनि जाहोनाव बेखौ इमप्लिमेन्ट खालामब्ला आसामाव गन्डगल जानो हागौ एबा गन्डगलानो जोबथ'वाखै बेखायनो बेखौ दा मावफुंनो हाया होनना बुंदों